जों सोरनिबा अन्ध समर्थक जानानै मोजां खामानिखौबो मोजां जायाखै होनना बुंनाया बे आसलथे गियानि मानसिनि खामानि नङा। पृथ्वी नारायणनाथ' जेबो पजिसननि मानसि नङा, बेनिखायनो बिथांनि बुंनाय बाथ्राया जेबो रज'आ। बिथाङा सासे सुबिदा बायदि दालालसो, जायनो फैसा होयो बिनि जानो खोथा बुंग्रासो। बेनिखायनो बिथांनि जेबो लकास स्टेन्दि ससाइटियाव गैया। बेनिखायनो बिथांनि बाथ्राया जेबो रज'आ, बिथांनि बाथ्राखौ जों गुरुत्तबा होआ। नांगोल पार्टिनि जायफोर अन्ध समर्थक बिथांमोना हयथ' आथिखालनि सरकारा मा मावदों बेफोरखौ नुस'वाखै। बेनिखायनो खावलायनोसो लुगैदों, बिथांमोना जुदि दंफांनि ससमा लगायदोंबा बेखौ खुनानै मोजां नोजोरजों नायथों। अब्लासो दिनै इउपिपिएलनि नेतृत्व सरकारा मा मा खामानि मावदों समाजनि मोजांनि थाखाय, समाजखौ जौगाखांनो थाखाय, अब्ला नुगोन। सरकारा मा बे जिनिसखौ हयथ' बिथाङा मिथिया, बेनिखायनो बुंदों। दिनै सरकारनि मा बिबान बेखौबो हयथ' बिथाङा मिथिया, बेनिखायनो बे बाथ्राफोरखौ बुंदों। दिनै रायजो राजाजों सायख'जानानै जि हान्जाया सासननि बिबान लायो बेनो सरकार। दिनै बे सरकारा दिनै गावनि दायथ'खौ मावगासिनो दं। दिनै लामा सामा बानायगासिनो दं, फरायसालि बानायगासिनो दं, फोरोंगिरिफोरखौ थिग थाक खालामगासिनो दं। बेनि अनगायैबो गामि गामि दै लोंनाय बेबस्था खालामगासिनो दं, देहा फाहामसालिफोरखौ फोसाबनो नाजागासिनो दं। दिनै आइजोफोरखौ गोख्रों खालामनो थाखाय राजखान्थियारि गियानजों लोगोसे रांखान्थियारि गोख्रों खालामनो थाखाय जोङो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो जों 25,000 खरि रां होगासिनो दं। बेनि अनगायैबो जों आइजोफोरनि गेजेराव मोनसे माबा IT knowledge सोमोन्दै बेखै इन्टारनेट नलेज मिथिहोनो थाखाय थेंफाख्रि आसनिनि गेजेरजों जों आइजोफोरनि गेजेराव खामानि मावनो मोनसे मोनसे भिसिडिआव साफा साफा आइजो एमप्लयमेन्ट जों होनो थांगासिनो दं। आरो बेफोरनि गेजेरजों जों आइजोफोरखौ अन्तत इन्टारनेटनि गियान होनो ओंखारदों। आरो इन्टारनेट गियान रोङोब्ला जोंनि आइजोफ्रा जोबोद गोख्रों जागोन, गोबां खामानि मावनो हागोन। जों बेखिनि खामानिखौ जों मावदों। बेखिनि खामानि मावनाय सत्तेव बिथाङा जुदि नुवाखैबा, बिथाङा हयथ' दंफांनि ससमा लगायदों खोमा, बेनिखायनो सरकारा मा मावदों बेखौ नुवाखै। जायफ्रा गोनों मावगोन, मेगन गुनु गोरों गोरा बिथांमोना मानिगोनां प्रमद बर'नि नेतृत्व जि सरकार सोलिदों, बे सरकारा मा मावदों, मा मावाखै, बेसेबां परिबर्तन खालामदों जोंनि समाजाव, बेखौ हमदां हादों। खिन्थु जायफ्रा साननो रोङा, मिथि रोङा, नांगोल पार्टिनि जायफोर अन्ध समर्थक बिथांमोना हयथ' आथिखालनि सरकारा मा मावदों बेफोरखौ नुस'वाखै। बेनिखायनो खावलायनोसो लुगैदों, बिथांमोना जुदि दंफांनि ससमा लगायदोंबा बेखौ खुनानै मोजां नोजोरजों नायथों। अब्लासो दिनै इउपिपिएलनि नेतृत्व सरकारा मा मा खामानि मावदों समाजनि मोजांनि थाखाय, समाजखौ जौगाखांनो थाखाय, अब्ला नुगोन। जों सोरनिबा अन्ध समर्थक जानानै मोजां खामानिखौबो मोजां जायाखै होनना बुंनाया बे आसलथे गियानि मानसिनि खामानि नङा। जों जाया मोजां जादों बेखौ मोजां बुंनांगोन, जाया गाज्रि बेखौ गाज्रि बुंनांगोन। दिनै इउपिपिएलनि नेतृत्व जि सरकार जादों, बे सरकार जिफोर खामानि मावदों, थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलानि नेतृत्व जि सरकार दं, बे सरकारा मोनसे खामानि मावनो हायाखै। बिथांमोना ना लामा सामाखौ मोजां बानायनो हादोंमोन, ना रायजो राजाफोरनो दै लोंनायनि बेबस्था खालामनो हादोंमोन, ना फरायसाफोरखौ हेफाजाब खालामनो हादोंमोन, ना जोंनि फरायसाफोरखौ मेडिकेल कलेजाव फरायनो थाखाय, इन्जिनियारिं कलेज फरायनो थाखाय आइआइटि बा एनआइटिफ्राव एडमिसन लानो थाखाय कचिंनि बेबस्था खालामनो हादोंमोन, ना इउपिएससि बा एपिएससि परिखा होनो थाखाय कचिं होनायनि बेबस्थाखौ खालामदोंमोन। बिथांमोना 17 बोसोर बेबायदि खामानिखौ मावनायमोनब्ला हयथ' जोंनि गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा बिटिसि ओनसोलनिफ्राय हयथ' गोबां IAS officer, IPS officer, SS officer बेबायदि ओंखारसिगौमोन, गोबां इन्जिनियार, डक्टर ओंखारसिगौमोन। बिथांमोननि समाव जि सासे सानै ओंखारदों, बे निजा बबिया नाजानानै मोननायसो। बिनि बादै बे सरकारनिफ्राय जेबो हेफाजाब जों मोननाय होनायखौ नुवाखै। बेनिखाय जायफ्रा प्रमद बर' सरकारनि प्रमद बर' सरकार सरकार नङा होनदों, बिथांमोना सरकारनि नलेज, सरकारनि सोमोन्दै जेबो गियान गैया आरो गियान गैयैखायनो बिथांमोना बुङो। पृथ्वी नारायणनाथ' जेबो पजिसननि मानसि नङा, बेनिखायनो बिथांनि बुंनाय बाथ्राया जेबो रज'आ। बिथाङा सासे सुबिदा बायदि दालालसो, जायनो फैसा होयो बिनि जानो खोथा बुंग्रासो। बेनिखायनो बिथांनि जेबो लकास स्टेन्दि ससाइटियाव गैया। बेनिखायनो बिथांनि बाथ्राया जेबो रज'आ, बिथांनि बाथ्राखौ जों गुरुत्तबा होआ। Thank you, sir.